Halo guys, logofer, आंनि चेनेलाव गासिखौबो अननाय सिगां जासिहरनाय थाबाय आसा खालामबाय इसोर मोजां आंबो मोजाङै दं दिनैहाय जोङो लकेल दाउ मोनदों आरोना मासे माने गावना मोनदों आरोना लकेल दाउखौ ओमफ्राय जोंना गुमैया लकेल दाउखौ गां फुगासिनो ओमफ्राय दा गां फुबाय फुना जों दा संनानै जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो माइ रोगादोंमोन आरोना लोगोफोर आब'मोनहानि न'आव ओमफ्राय दा जोङो जोबसिगोनानो बेलासियाव जोबगोन ओमफ्राय दा जोङो दिनैनि ओंख्रिया मा ओंख्रि जागोन दा जों मिथिला आरोना लोगोफोर दसेनि उनाव नुगोन आंजों लोगोसे फैफादो आरो लोगोसे आं दिनैबो जानायनि ब्लग भिडिअ लाबोलायसिगोन आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिंबा नायदो आरो लोगोसे नायनो मोजां मोनाखैबा काट ना मा होनो लोगोफोर आरो आंनि भिडिअआथ' जानला मोनलाखा आरोना लोगोफोर माने बांसिनानो आंना भिडिअआ माने जानला मोनलाखा आरो खुनु मोजां मोजां आरो जोङो भिउस बोनो हानायनि जोंनाव रायलायनो रोंनाय जेबो डेभेलप गैया आरोना लोगोफोर होमबाबो जों जानला मोनला रायलायो आरोना सब भिडिअ नायलांदोलै आरोना फैदो लोगोसे आंजों ओंखाम जानायाव स्टार्टिं खालामसै लोगोफोर जोंना नै दा लकेल दाउ फुगासिनो जों दा लकेल दाउ जानोसै आरोना माइ रोगानाय जोबनाय लोगो लोगो जों लकेल दाउ मोनजाबाय नै लोगोफोर लकेल दाउ लकेल बरिया आरोना नै जोंना गां फुग्रायाबो दंखायो आरोना लकेल लकेल दाउ बुथारनो मोननानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय बेसेबां बुरजा ओंखारगोन बे खै केजि जागोन बे 6.5 केजि बाबारे बेसेबां जालु होमबालाय बरिया लोगोफोर नै आरो सोरबाफोर जानोबा फैनो हागोन आरोना लोगोफोर थारमाने जों जानानै आग्लायनायखौ मोनजागोन जाख'नो हानाय नङा बिराद गिदिरखा लकेल दाउ लोगोफोर आं दा नै जोंना आब'आ मा ओंख्रि संदों आं एसे नायनोसै नोंसिनो सिगाङावनो आं देखायग्रोनोसै आरोना मा ओंख्रि सब बिदिब्ला आं देखायनोसै आरोना लोगोफोर थुदो दा जोंना लोगोसे गुमैया लकेल दाउ सावगासिनो आरोना नै बरिया सावगासिनो लकेल दाउ ओमफ्राय आं मा ओंख्रि संखो नायनोसै ओंख्रिया नाजों मेवा गोखै आरोना लोगोफोर बरिया नै नाजों मेवा गोखै बरिया ओमफ्राय लोगोसे आरो मा ओंख्रि संबावदों ओंखाम बाब ओंखामा जि बुरजाखा आरो लोगोसे बेयाव मा दङ बियो मुलाजों एन्जर बेदर लोगोफोर आरो बियो जुमाय गिसि आरो अनलाजों एम्फौ बरिया लोगोफोर जानो बरिया आरो नै दावदै एवनायाव लोगोफोर बिउटिफुल दिनैनि ओंख्रिया सलिड मा जानो दिनैनि दिनाव लोगोफोर बाब लकेल दाउआ नै बेसेबां गिदिर 2.5 केजि जाबावनायसो जानो बरियानो लोगोफोर नै जाथाव जाबाय जब बरिया जाखादों ना लोगोफोर गोजा जाथावथाव जाबाय आङो एरबाय आरोना लोगोफोर लकेल दाउखौ 2.5 केजि जानायखौ दा जोङो बरिया ओमफ्राय जानोसै जि बुरजाखागोन लोगोफोर बेदरा दै होबाय लोगोफोर जोङो आं जायाबो नाङा दा जानायाव देखायनोसै दे लोगोफोर ट्रें बरिया लोगोफोर जानोसै ओमफ्राय जोंहा नै लाबोजोबखाबाय आरोना अनला ओमफ्राय एम्फौ नै लोगोफोर अनलाजों एम्फौजों आरोना अनलाजों एम्फौजों बरिया ओमफ्राय लाइ गांनै गांथाम होबाय बरिया जानोसै ओमफ्राय लोगोसे नाजों मेवा गोखै बरिया होआ जायो नामा फैद' बिराद मोजांसो मोनबाय ओंखाम जाबा जों बेखौ जायो आरोना बरिया नोंसोर जाना नायदो लोगोफोर जाय बेखौ जायो मिन्थिगोन आरोना माने देहाया माबायदि जों दा बेखौ जायो आरोना लोगोसे आं सामब्राम लाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर लाबाय ओमफ्राय बानलु थाइनै लाबाय ओमफ्राय ओंखाम फिथर दामोल मोनसे लाबाय दाउदैया सोरनि आं दाउदैखौ माने खेबसे गानसै आरोना लोगोफोर जाफैद' माला रायखांनाय माफै आं रायाखैना Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.